थुलि फुजाखौथ' नायखासिगोन र'। ओमफ्राय न'आवलाय मालाथो थांनो? आरे रब्रासान साननैसो थाबावनोसै बिखुनजोनाव। मा थानबाथारबाय नामा नों होमबा? ओइ आइ बिखुनजोनावलाय मानो थानबानो आंलाय दिनै थागोन दे। होमबालाय माथो जाम्बा जाम्बथानो आंनि सान। थाबानो जाबाय दे आरो। नोंसिनावबोथ' आं थायो, नोंबो जोंनाव था। इस ओमफ्राय बे जाम्बा जाम्बथायानोथ' नोंनि फिसायना दायो। नै फिसायबाबो खाला नोजोरसो नांबाय थायो माथो जोंनाव हो। एसे थाबिस मालाबो गाननांसिगोन जोंहाबो निसान। एबार गाज्रि मानसिखौनो जों माबा हैखासिगोन ना केस हैखासिगोन। एबार आरो जेबो बेबायदि जाला दे। थेवबो ओमफ्राय र' सान। मालै थुनथुलि? आंना बिबोनाङालाय मा खबर लायदा माथो न'आवबो फैनो थांला? सोर मेहेरा? औ आरोथ' जोंनावबो सम सम फैयोमोन, दाथ' फैनोबो थांला जोंनावबो। फनखौथ' हमखाया बे खनसे दावराव जानायनिफ्रायनो, इगनरसो मारियो आंनिखौबो। नाथाय आफाया थाङोथ' सम सम। बिदिनो बेना गाव रागा जोंगाबासो उनाव फैफिनगोन बियो। मेहेरखौथ' आरो नों मिथिखायोना माबायदि, रागायाबो देन्जारसो बेना। बेबो आरो। ओमफ्राय जियानो जा सान, अब्लाबो बिदि रागा जोंबाय थानानै थानाया मोजां नङालै ने? आंबा रागा जोंथाबनानै थाबाय थाया। बेनोथ' आरो, नाथाय बयनिबो गोसोआ समान नङाना। गासिनिबो गोसोआ समानबाथ' खोथायानो एसे बेलेग जागौमोन। बिनिफ्राय दायो पुलिस स्टेसनाव थांसै होमबा? औ थुनथुलि। दाथ' आंनावबो आइनि जेबो पावार गैथ'ला। माखासे दुष्ट गाज्रि मानसिफोरनि थाखाय आंहा बिब्दि जानांदों, दासिमबो हमना मोनाखै र'। आंखौ सोरबा फासायदोंमोन ना? बे आरो रावबो नङा थुनथुलि, बे सनायानो बिनि बिमायानो माबा मोनसे मानसि फाथायदों बिसोरो। बिसोरनि खिलाफ माबा मोनसे सबुत मोनबानो नोंनि जबाबो फैफिनगौमोन ना। नाथाय मारै सान? माने सबुत गैयाबाथ' जेबो माबाखायाना, प्रुफआनो जाखाया। जागोन र' थुनथुलि माबा मोनसे, उनाव नोंनि जबाबो फैफिननाय जागोन दे। बेथ' बे बाव, ओमफ्राय सान आरो मोनसे खोथा बाव, माने ना मा होनो बिसोरथ' हमजाबाबो जेनेबा बुंखानायानो नङा माथो, सोरथो सिखावा आं सिखाव खावदों आं इदि खालामदों होनना लानो दे। बेनोथ' आरो। बे सनाया दाखुवा नोंनि थाखायनो बे आंखौबो बिब्दि खालामदों। ओमफ्राय बे मा सानदों थुनथुलिखौ हो? थुनथुलिनिफ्राय गासिबो सेनानै लानानै गावहा बा खुसि थानो हागोन सानदों? बिनिफ्रायथ' थुनथुलिखौ जेननानै थागोन नंदोंलै बियो। जेबो सिन्था खालामनाङा दे थुनथुलि। आं थांनानै थासान्दियाव आं अरायबो नोंजोंखा। जायखि दाख्लै गेजेर समाव जेखियानो जाया मानो, नों आंखौ माब्लाबाबो आरो बिदि मिस्टेक दा बुजिसै दे। औ दे सान। बिदि थांद' जाम्बा, बिखुनजोजों एसे एनै खामानि मावलाबायनो हाया नोङो? एसेसो खुसि जानाय बिदिनो थांद'। हाब नंगौ नामा? नै नंगौ नामा नों मोजां होनबा? आइया बेबायदि खामानि मावना होग्रा बिजामादैबाथाय जा मोजां मोनखागोन। आरो मा नांबावगौ बेनो? गोदो बुंबाय थानायखौ खोनायामोन नोङो? आदसा बाबा दे जागोन दे, थांनि र' आङो। ओमफ्राय जेखौ थिनो बेखौ मावफ्लाथ' दै सान, मिथिबाय? औ जागोन दे। आंनि साना फैफिनबाय। बेनिफ्राय रासिन खुसि आरो मा थाबावनो दोनो आंनि जिउआव? आंनि साना फैफिनमारबाय। लोगोसे थेंक इउ आफाइसोर, नों आंनि गाबज्रिनायखौ खोनासंमारबाय। जबाथ' थांबाय दे, अब्लाबोथ' आंनि सान मोनसे गिदिर खुसिखौ नों आंनो हरफिनबाय। जबा थांदों, उनाव गोदान माबा मोनसे मावफिनगोन। नाथाय सान नोङो थांब्ला आं बहा मोनफिननो? बेखायनो आं नोंखौ गोमाजानो मार गिसैलै सान। रागा जोंला बायबा बमफोरजों उराय होसिला बायजोबनो गोसो जायो आं नोंखौ, बांद्रायखौबाबो। आयौ गोसोखौ दासो एसे रेजें मोनबाय आं। नै जामायजो, हा माथो थांथारासै नोंसोरलाय जोंनावलाय? बहा दे आरो थांनो सोलाबबावनो जामायजो, समफोरानो जालायलाङा। अब्लाबो जोंसो फैबावो, गावहाथ' थांथारा एसेबो। मेरला खथ' हनै अमा सिथारनाय, दाउ सिथारनायाव लिंहरबायो आङो। जोंहा ओरैनोबा मानसि खमखा होननानै न'निखौ लिंहरबायो। आब' सानाबो थाङा, फिसायाबो थाङा हनै, आरो नोंबो जामायजो। फिसौफ्राबो थाङा, हनै जामायजोआबो थाङा, आरो फिसाजोआथ' थांखाथाराखा। एसे आंहा नोंसोर बायदिजोंसो मिलायसै, बेखायनो फैजानो लुगैयो आरो लोगोनो। जागोन दे जामायजो, दालाय माथो नों जोंनाव फैबायना? नै दा फुजायावथ' सिरियाना फैनोसै बाराबा, फिसौआ आंना थांनो दावराव जागासिनोलै। औ आयै, आयंआ थांनोनो बुंबाय थायो। नै फिसौजोंनो दिन थांसै आंहा दा, आइ जेरै मिथिदोंना? थांलाय फैलाय बिबैखौ नागिरबाय थायोआनोलाय। मोजाङानो जागारबाय दे जामायजो, नोंसाबो न'खराव सासे दावराव खालामग्रा फैबाय। औ आरो इसाननाबो डिउटिया बेहाय नै खाथियावनो जाबायना, बेखायनो आइमोनावनो थाथ'सै आरो। बावैसो मोननाबो हा रावबोबो गैखाया नालाय, बिमाय सासेल' दङ। बेखायनो जोंनावनो थानानै थांलाय फैलाय खालामहोनो आरो आङो।
न'आव सोरबा न'खरनि मानसि थाबा एसे बेलेग खोथामोन बिमा बिफाफोर औ हा नङाबा माथो दालाय फिसालायानो जाखाबायना फिसाला गैयिनि गैयि फिसाला मोनबाय मोजां दे जामायजो नै माबा जावैसोआलाय हामानोसो दाबो फैदियासै अमा खाजि बानायदोंमोन नै आइजेलिया माथो बुंबावनो फिसालाखौबोलाय थांलायबाय दा बिहाबो ओजोंहाय दा फैया बियो होमबालाय नेनोसै ना माथो जामायजो नोंसोर नेनो हानाय नङा दे आयै बेबा फैगोन ना फैया आरो मा जायो एखनबा थाबोयोबो ना ओइ बेरायनोबा नोंसोर दायो ज' थांदो आं न' नेग्रा जानोसै रबिबाराव ना मायावबा जोबोनोहाय मिलायाबो थांखादो आयै थांनो होनबाय थानाया आयै जोङो अबथिरा जोंखौ बेफोरबायदि नागारना थांनो गोनां जाबाय आफानि गोरोन्थियावनो नों जेरावखि थाया मानो आयै दायो नाथाय जों नोंखौ अरायबो गोसोखांबाय थागोन नोंनि अनगा माबोरै थागोन बेखौथ' मिथिला आयै सोरगोआव लोगोसेनि जायगा मोनहैथोंसै बाजै आदाया खेबसेबो मोजां रायलायमारासै सिनखौनो बख'नानैसो लाबायदां आंखौ खोन्थास्लाबनोनो होआ थिगसे रायहरनानैसो उल्था दानबाय आंखौबोथ' रायलायस्लाबहोआखै आदाया डाइरेक्टनो खोनासङालासे दानदों मा बुंबावनो आरो आयादि बे बुहुमावनो गैला बे जेबो खबरानो गैयाना थायो खोन्थानो सानबाबो दाना नै बेबायदिसो खालामनानै लाबाय बहाबा खारखुमानानै थाहैखो फाफिया जों बेसेबां आलाय सिलाय जाखो बाजै आफायाबो बिदि जाबाय जेलाव थांबाय आइयाबो जोंखौ नागारनानै थांबाय आदायाबो खबर गैया मा जाखो आंनि जिउआ जोंनि न'खरावनो बारहुंखा बायदिसो फैबाय नानि जेब्लायबो गाज्रिल' जाबाय जोंनि समानथ' फैगोन ना फैला बाजै आइयाबो थिग गैला न'खरानो बोरै सोलिबावगोनथाय आं बुंनोनो रोंला मानो बेफोरबायदि आंनि खाफाला एसेबां गाज्रि जालांखो मानि जाहोनाव मानो बेफोरबायदि जालांखो आंनि जिउआ आयै नानि गोसोखौ हमथादो माथो खालामबावनो जोङो दा गोसोखौ हमथानानैसो सोलिनांसिगोन आयै नों मानो बिदि हरखाब नागारनानै थांखो आंथ' बेसेबा खुसिसोमोन फुजानि नाथाय बेफोरबायदि जिउआव आंनि जिउआव एसेबां दुखु फैगोन होननानै आं सिमाङावबो सानाखैमोनलै आयै मा गोसोजों नोंखौ बावगारबावनो आयै नानि उरायना थुदो थांनोसै न'आव बाजै आइया आं न'आवनो थांनो बोरैबा मोनजोब्बाय बाजै जोंहा सोर दंबावो मारै बिदि जाजोबखो बाजै आदायाबो जोंखौ खबर लाला माथो बुंनो रोंबावनो नानि समानो गाज्रिनि सायाव गाज्रि सोलिगासिनो जोंना दे आबै न'आव थुदो थांदोसै नोंनि आइया जेरावखि थाया मानो नोंनि आइनि आत्माया सोरगोआव लोगोसेनि जायगा मोनहैथोंसै मिन्थिया जोंहानि न'खरखौ सोरनि नोजोर नांखो मिन्थिला आबौ जोंनि न'खरखौ सोरनिबा नोजोर नांथारबाय दालाय ज' लोगो मोनबाय औ हा थाङाबा माथो बिहामजो नोंबोथ' खेबसेबो थाङाखै न'खरनि बे सिन्था भाबना दावराव दावसिजोंनो एसेसो गोसोफ्रा स्रां मोनोदां थांदो माबा मा होनो बिहामजो नङाबा माथिनि जामायजो जोंजों थांफानो हायो ओंखारबाय हामा जानोसै आरो जावैसोजों खेबसे थांबावबानो जाबाय नोंहावाथ' बेरायनोबो सुखुखाया बिब्दियाव थांनोनो आंबो लिंबाथाय थाङाल' बुंखायो एबार लांफानोसै ज'नो नै जामायजोबो फैखाबायबालाय आयै नाथाय आं थांथ'ला दे नोंसोरनो थांग्रोदो फिसालायाबो माला फैगोनथाय बेहाबो दासो एसेनो बिखुनजा मानियाहां जादोंथ' मा मानियासै बेलाय आंनि फिसौआबो एसेबांथ' गाज्रि नङाना अनो माथो थुनथुलि आबैखौ होमबाबो एसे घटनाया बेलेग नालाय आयै बिदिनोसै आरो माथो बुंबावनो सिन्था दाजा दे बिहामजो आबौआबो फैखाबायबालाय मोजां जागोन बै फाफियाल' सन्देरनो नांला आरो बिब्दि दे सिन्था दा खालामसै आयौ आंना फिसौआलाय बहा थांखोसै दहाय गोजाम साइकेल बिदानो मोननानै दानो थिनबाय थाबायहाय आंखौ दहायबो बिबौआ फैसा होबाय मेथाइ जानो लाया आबौ जालायोहाय गथ'आ आङो बारा फोथायलायानो लाङा बे सोरांखौबो मानोबा हजों थांदों होनबाथाय बिखायानो बोरैबा सोमोन्दै लाङो आंना आबा साननोबो दा फन हरसां सोरां आंनानो आइ फैखादों आरो नों अबहाबासो थांबाय आरो दाथां बुंसेयावबो एथ' अख्राहाय मानसिया मालाबा थांबा जाया नामा दिनैनो थांथारनांगौ दा मा सानगोन आइमोनहा
नानि फैदों आइ फैदों हा बिसोरजों दसे रायलायना रुजु रुमु मोजांनो बे हौवाजों संसार जानायाबो खम मुस्किल मोनजाबोआसैहाय आंसो मोनथिगौ न'खर गंनैबाबो गोसो हमथा हमथा आङो थाबोदों बेजोंनो बोसोरनो फिसाला देरबाय बिहामजो मोनबाय अब्लाबो दाबो मानोबा जिउआव मानिबाथ' सान्थि गैया मोनथारो आङो आरो माब्लाबा फिसालानिखौबो टेनसन जायो बोरै जाथारखो होमबा बेनाबो सनायानो डिस्टार्ब खालामबाय थानाय बेलाय हाबा जागारबाबो जासैहाय दाथ' मोनथिखाबाय आंनि फिसालाया हाबा जाबाय मानोबा बिदि खालामबाय थायो नै मालाय खायसे खथ'बा मालाय हाबा जानायबाबो माथो गोदान फिसाय लाहैयो सोरबाबा बिसि गोदान लायो बिदिनो जागासिनो आरो दानि जुगावलाय बे माखासेयाथ' बिदिनो दानि जुगाव निउसफोरावबो नुलाबाय थायोना अब्लालाय मानो हौवानि खमि जाखो दिनै हाबा जानो हालायलाय दाबोथ' सिख्ला बैसोना बिहाबो आजां गाजांथारहाय माथो बुंबावनो दालाय माथो बुंबावनो आनैसो जायखिजाया नोंसोरो गोसोखौ हमथानानै दा जयैनो सोलिनांसिगोन आरो मोजाङै लोगो नांनानै नोंसोरहाबोथ' न'खरानो बोरैबा आलाय सिलायसो जालांनो हमबाय बेखायनो दायो नोंसोरबो मोजाङै थालायदो आनैसो दुखु खस्थ'फोरालाय जिउआव बिदिनो थांलाय फैलायखा सम जाब्लाथाय जों बयबो थांखानांगौखा जानो हागौ नोंनि आइनि समाबो बेखिनिल'मोन दुखु दाजासै आनैसो गोसोखौ हमथानांसिगोन एसेबांबो गोसोखौ हगारसारनो नांला बिहामजो आरो नोङो बे न'खरनि बिहामजो जाहैबाय जेला दा बिबोनां सानैखौ मोजाङैनो जोथोन लाखिदो हानायमानिखौ जागोन आं हानायमानि नाजागोन आंनि गोसोआ थुख्रा बायग्लिजोब्बाय दाख्लैबो मेहेरजों आरो दायो दुखुनिबो बांसिन दुखु मोनबाय आङो बुहुमनि जोबथा दुखु मोनबाय आङो दिनै संसाराव बिमाया जुदि गोमालाङोब्ला मादि खस्थ' मोनो आं मिथिगौ आइयै नि अननायखौ माबोरै बावगारनो नोंखौनो दं मोनसिगोन न'आव थाब्लाबो आइयै मानोथो नागारलांखो नों जोंखौ मानो दहाय मिहिरासो हरबाय थादोंमोन र' नाथाय आं मालायजोंबो रायलायनानै मा मोननो ओरैनो आंहा जिउआव दुखुआ खम नामा दायो ओरैनोबाबो बेजों आंहा जेबो रिलेसनबो गैखाया अब्ला मानो खोन्थाजोबनो गासैबो बाथ्राखौलाय खोन्थाबाबो मा जानो खोन्थायाबाबो मा जानो नांला दे मालायखौ डिस्टार्ब खालामला आङो जाजोब्बायलै आयै हाय दै नुदों बेखायनो फुजा मेला बेरायनाङा होनना बुंखादोंमोन नाङाबा उफ आयै आंजों जेबो जायाखैमोनलै ओमफ्राय लोगोफोरजों बिदिनो नारखे जालायबायना दावराव जालायबाय दाना होबाय आरो जा स्पिड सालायबाय थाद'नोसैनाबो थाद'आसै लोंस्रोनायबोमोन ना मानसिया आंहासो दाना बिदि जाबायलै आयै नुदों फुजा मेला होनना बेरायनो थांगोन आरो बिदि माबा मोनसे खैफोद जानानै फैगोन माबा मोनसे दुखु मोनना फैगोन बेफोरखौनो गिखायो आङो ओइ बाबा मानथो लोगो मोजांजों लोगो जायारा हो लोगोआ मोजांखालै ओमफ्राय जानांगौ दंखौलाय सोरथो हमथानो देनाय मुलि फुनदोलै आयै आयौ दुला जोब्बाय माथो है डक्टरनाव लांसैथ' दाबाथ' बेबायदि जायाना दुलु जोबबायसो होनदों हदै थैगौ जोब्बाय आयु आबा बोरैबा गोजानसो मोनजोब्बाय आं नोंखौ बिब्दि नुनानै डक्टर नांलायलादां आयै मुलिल' होदो बेन्डेजल' खाना होदो आंखौ जायालै आबा दुखुआ बांद्राय मोनथारदों नोङो थुदो हस्पिटालावनो लांनोसै आबा अखा खालामनाङा थुदो आइल' जाल' आंनि फिसा माबा मोनसे जायोबा आं बेसे दुखु मोनो नामा आबा मानो फुजाया नोङो जायाखै दे आयै इसेल'सो गोग्लैदों होनखाबायना जायाखै दे जेबो जाया आंगो नायबाय थाखोहाय बिफा थांगारिया दिरुन नोङो थांनोसै औ आबा फै दानो डक्टरनाव थांखानोसै दिगदार जायोलै आबा बेबायदि दुखु मोननानै न'आव बिदि थाजाया ओरैनो वाय बिफा आं गोजानसो मोनजोब्बाय आंनि फिसाखौ बिदि हालोदाव नुनानै थुदो आबा आं नोंनि मोनसेबो खोनासंला बिजिफोरखौ थुजानो बायलै आयै जायखिजाया थ' थांनोसै होमबालाय जानो लोंनायफोरखौबो बन्द' खालाम नोंबो मानो बेबायदि थाल मोनबाय लोङो फालाय लोंना बिदि जायो एक्सिडेन्ट माबा माबि फुजा मेला नायनानै बेखायनो गिस्राखायो आङो मोनायाव फुजा मेला नायनाय दायो आं लोङाखै होनबायना लोगोआसो बिदि सालायदों लोंनानै दे बिमा रायनाया उनाव रायबाय थादो गोख्रै लांनोसै गथ'खौ सनामोन मा खबर मैयाथ' इसेबां गोलावबो लाबोनो हायासै थेवबाबो नायनायनि थाखाय थेंक इउ दै दिनैनाबो इसेबां बांद्राय गोलाव बानायनो हायासै लोगोफोर अब्लाबो एसे नायसाबनो आन्था बानायबाय मोजां जादों जायाखै जों मिथिला जायखिजाया जाय नेनानै दं जोंनि सनामोना नायदो दे लक्ष्मण आरो नायनायनि थाखाय थेंक इउ बेनिफ्रायथ' लोगोफोर
नेक्स्ट एपिसोडजों थाबैनो लोगो मोनफिनसिगोनलाय जेबो उसुबिदा जायाबा जाबाबो जायाबाबो जोंथ' फैखायो नालाय जेखि जाया मानो खुनु खोथा गैया ना लोक्षिमोन ओमफ्रायथ' आं मोनथिगौ बावगार हायैखौबो नेनानै दं लोगोफोर नुसिगोन दै बेखौबो एसे नेथ' आरोना दिनै होनो हायाबाबो गाबोन होसिगोन एसे टाइमनि प्रब्लेम जादों नालाय मैया दसे मेला बेरायहैबाय मेहेराबो एकदमबारे थांलाय फैलाय एकदम गिदिंलाबायजोब्बाय आरोना लोगोफोर बिजनि मेलायाव थांबाय दसे समबाबो गिदिंला गिदिंलि ओरैनोसो जानला मानलालै ओमफ्राय जोंनि सनामोनालाय सोर नोंथांमोना बिजनि मेलाखौ नायखो जायबा नायबाय थाखायो आरोना बोसोरफ्रोमबो खोन्थाहरलायदो सोरबाफोर नायनाय दङबा ना लोगोफोर आंबो नायबाय नायनानै मोजांखौनो मोनदों आङो एसे मानसियाबो गोगोम जादों आरोना सनामोनालाय सोर नायखांखो सोर नायथ'वाखै सोर नायबाय सोर नायगासिनो दङ आंहा दाबो खेबसेल' आरोना मैयाल' थांदों दे होमबा सनामोन लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसोडजों दै ओमफ्रायथ' दे सनामोन जा साबाबाबो जाबाबो जायाबाबो एसे लाइकबो थुनानै होलांदो मानो होनोबा एसेबाबोथ' जोंबो लाबोदों नालाय नोंथांमोनाबो नायनो लुगैनाय हिसाबै दे लोगोफोर दे होमबालाय थाथ'लायदो मोजां जायाबाबो फैफिनखागोन जोङो लोगोफोर नायनो बाबाबो नायनो बायाबाबो दै थाथ'लायदो होमबा नेक्स्ट एपिसोडजों नुजासिगोनलाय जोङो